Haleluya Isra baknai zaten गिबियावनो इसोरखौ जोबनोगे हामबायनो आरो बे भिडिअखौ नायदिनि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव आरोबाव नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनलायनि थाखाय आङो इसोरखौ हामबाय आरो हामबायनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फैदिनि जोङो इसोरनि बोसोराव जोङो थाङैनि सिगां जोङो इसोरनियाव जोङो आरज गाबनि आसा खालामो नोंथांमोन गासैबो मेगनखौ मिखिबगोन होननानै गोथां सोलोफोरखौ आफा नोंखौ हामबायनो नोङो बे सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय गथायनानै फैदों आंनिनो बिदा फंबाय बिब' बिनानाव नोङो बयजोंबो नोङो लोगोसे थादो आरो नोङो बयजोंबो नोङो नोंनि गोथार बोसोरनि दुवारै नोङो रायज्लायदो गोसोआव थानो आरो गोसोआव लानो थाखाय नोङो बोलोखौ होदो प्रभु आफा हामबाय आरो हामबायनो प्रभु आफा इसोर नोङो बयजोंबो नोङो रायज्लायदो प्रभु आफा आङो नोंनिनो मुङाव गथायनानै बिबाय नासर प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव गथायनानै बियो आमेन इसोरा बाख्नाय जाथों फैदिनि जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो फरायनि ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बोसोन बिजाबनि चैप्टर 16 verse 1 बेयाव बुंदों जोङो गोसोआव गोबांथार मावनो सानो नाथाय जोबनायाव मावनांगौ आरो मावनांगौआ इसोरनि आखायावसो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथां आरो आंहा जोङो जोंनि गोसोआव जोङो बेसेबां जोङो मावनो जोङो सानो आरो जोङो हास्थायो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नोंथाङाबो गोबांथार बेफोरबायदिनो गोसोआव साननानै दङब्ला ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा गथायदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै मावनांगौ बा मावनांगौ नङैया इसोरनि आखायावसो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै आङो नोंथांमोनाबो मोनसे कुइसन आङो सोंनो सानदों जोङो मानि थाखाय जोङो प्लान्सखौ जोङो खालामो जोङो मानि थाखाय जोङो मावनांगौ होननानै जोङो सानो इसोरा नोंथांनि गासैबो जे साननाय मावनाय रायनाय गासैखौबो इसोरा मिथिगौ दिनै इसोरा नोंथांखौ बेसेबां नोंथांखौ अनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर गासैबो इसोरनि आखायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथां बा आंनि जे साननाय गासैबो मावलांनांगौखौ इसोरा मिथिगौ आरो जोङो बबे जायगायाव जोङो सहैगोन गासैखौ इसोरा मिथिगौ ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेनिखायनो फै दिनैनिफ्राय नोंथांनि गासैबो जे साननायफोरखौ दिनै नोंथाङा दिनैनिफ्राय लानानै नोंथाङा इसोरनो नोंथाङा गथायदो नोंथारगौनो इसोरा मावनांगौब्ला मावगोन आरो मावनांगौ नङाब्ला मावनाय नङा ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर गासैबो इसोरनि इच्छा बायदिसो दिनै नोंथां आरो आंनि जे इच्छा बायदियै नङा ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै इसोरा नोंथांखौ बेसेबां अनबाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा दिनैनिफ्राय लानानै नोंथाङा इसोरखौ नोंथाङा बिश्वास खालामदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर गासैबो रिजाल्टखौ जोङो इसोरनिफ्रायनो जोङो मोनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथां आरो आंहा जोङो बेसेबां जोङो सानो आरो जोङो सानदों जानो हागौ बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा गोसोआव गासैबो साननाय मानिखौ दिनै नोंथाङा इसोरनो नोंथाङा बुंफुंदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा मानसिनो बुंफुङोब्ला मानसिया जेबो खालामनो हानाय नङा नाथाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर इसोरा गावनि इच्छा बायदियै नोंथारगौनि इसोरा मावफुंगोन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेनिखायनो इसोरखौ बिश्वास खालामनानै थादो आरो नोंथांनि जे मावलांनांगौ आरो बे मावलांनांगौ खामानियाव नोंथारगौनि इसोरा नोंथांनि मावलांनांगौ खामानियाव नोंथांनि जे साननाय मानिखौ इसोरा नोंथारगौनि मिथिगौ आरो नोंथारगौनि इसोरा नोंथांजों हेफाजाब खालामगोन बेनि थाखाय आरो इसोरनि हेफाजाब नोंथांनो नांगौब्ला दिनै नोंथाङा इसोरखौ फोथायदो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै इसोरखौ नोंथाङा फोथायोब्ला नोंथारगौनो इसोरा नोंथांनि थांनांगौ लामाखौ इसोरा नोंथारगौनो देखायगोन